बोरला एनजिअ'आ मुलुगनां आबहावा सानखौ बिथा खालामनानै 50 निबो बांसिन बिफां फुलि गायदों। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। दिनैनि सानखौ दुलाराय बुहुमावनो आबहावा सान महरै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम ओनसोलाव जोनोम मोननाय बोरला एनजिअ'आ थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जरापुखुरि गेजेर फरायसालियाव ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा फरायसा आरो बनगुरुमाव थानाय 37 बेटेलियन एसएसबि जुथाइ आबहावानि थासारिया गुबुंले जानायनिफ्राय रैखाथि मोननांगौनि थाखाय फां 50 निबो बारा दंफां फुलि गायनाय हाबाफारि खुङो। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बनगुरुम एसएसबि केम्पनिफ्राय इन्सपेक्टर डमिन कुमदुक, सान्तिपुर बिसिडिसिनि मासिगिरि एन्टनी मोसाहारि, समाज सिबियारि आलमा बसुमतारिमोनजों लोगोसे जरापुखुरि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, लोगो फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै बिफां फुलि गायनाय जायो। मैं आज का 5 जून 2024 बोरला सिटी से इसका बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप लोगों ने एनजीओ जो है बहुत अच्छा काम कर रहा है और आशा करूँगा कि आगे भी ये काम जारी रखे और पब्लिक का या जो भी चीज़ें हैं जो दिक्कत है उसको भी आप लोग साथ मिलके हम लोग से भी आप लोग के साथ होंगे, आप लोग भी साथ मिलकर हम लोग काम करेंगे और बहुत अच्छा आप लोग बहुत अच्छा काम कर रहे हैं। इसके लिए आप लोग बहुत बहुत आप लोग को धन्यवाद। अच्छा, पौधा लगाना बड़ी बात नहीं है, लेकिन पौधा को बचाना बहुत ही बड़ी बात है। इसलिए यहाँ हम लोग पौधा लगा के जा रहे हैं। हम टीचर और आप लोग को भी मैं बोलूँगा कि उसका पौधा को देख रेख करें, पानी वगैरह दे और जो अपना जंगली बकरी वगैरह से अपना पालतू जानवर से बचाए। और अभी ये जो बोरला एनजीओ है ना, ये नॉट ओनली आज का जो प्रोग्राम है उसके अलावा भी बहुत प्रोग्राम उन लोग करता है, तो उन लोगों को आपकी तरफ से क्या बोलना चाहेंगे आप? जो बोरला एनजीओ है मतलब उसको बोरला एनजीओ सिर्फ ये नहीं है, मैं देख रहा हूँ बहुत अच्छा काम कर रहा है और आगे भी आप लोग काम करते रहे और हम लोग की तरफ से कोई हेल्प होगा तो हम लोग भी हेल्प करेंगे। थैंक यू, धन्यवाद। हामबायदों दिनैनि बे 2024 आरो दिनैनि बे जुननि आबहावा सान दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ बिथांमोना बोरला एनजिअ'आ जोंखौ हांख्रायनानै लाबोदों। दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय हामबाय होनदों बिथां जायफोरा बोरला एनजिअ'निफ्राय बेबायदि दंफां गायनाय हाबाफारिखौ लादों। जेन बे फैबाय थानाय समफोराव जों बेबायदि हाबाफारिखौ लागोन आरो दिनैनि जितु बिफां गायनायनि हाबाफारि बे जेन अराय समनि थाखाय साक्सेस जागोन होननानै आं आसा थादों। जिहेतु बे जरापुखुरि एमइ स्कुलाव बिथांमोना बेबायदि दंफांफोरखौ दामि दंफांफोरखौ लाबोनानै बिथांमोना बेयाव गायफैबाय आरो गायनो थाखाय बेबायदि गथ'फोर आरो जोंखौ हांख्रायनानै लाबोबाय। आं बेखौसो खावलायो जे फैबाय थानाय दिनैनिफ्राय गायबाय जोङो बिफांखौ गायखांनायनि उनाव जोङो बे बिफांखौ बोरै फोथांना लाखिनांगौ बेखौ जोंनि फार्स्ट टाइम जोंना फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौ दायित्व होनांगोन जे बिफाङाव दै होनानै बिफांखौ जोङो फोथांना लाखिनांगौ होननानै स्टुडेन्टफोरखौ बिथांमोना बुंनांगौ बा बिथोन होनांगौ। आं बेखौसो फोरोंगिरिफोरनि सायाव आं खावलायनाय थाबाय। बोरला एनजिअ'आ दिनै दंफां गायनायल' नङा, बेनि अनगायै ओनसोलाव थानाय गोबां जेंनाफोरखौ बिथांमोना खामानि मावगासिनो दं, नाथाय सरकारनि फारसेनिफ्राय दिनैसिम बेबादि जेबो राहा मोननाय जायाखै। मा बुंगोन नोंथाङा जितु सरकारनि मानसि? बिथांमोना दिनै बोरला एनजिअ'खौ खुंदों। बोरला एनजिअ'खौ बिथांमोना दिनै सामलायगासिनो दङ, नाथाय बिथांमोना बेबायदि गोबां खामानि मावदोंब्लाबो बिथांमोना दिनै सरकारनिफ्राय जेबो बेबायदि मोनथायखौ बा हेल्पखौ मोनाखै होनना जों खोनानो मोन्दों। जानो हागौ बिथांमोना बेबायदि एनजिअ' लाबोनायाव थाखा फैसानि सरकारा बिथांमोनखौ हेल्प होनो हायाखै, रां रुफानि बिथांमोना
खस्थ' जादों थेवबो बिथांमोना रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय NGO खौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना दिनै ओंखारबोदों सेंग्राफोरा लैहोर लैहोर आइजोफोरा बेबायदिनो NGO खौ फोथांना लाखिनो बा आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय बिथांमोना बेबायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ बिथां NGO खौ जायफोरा दैदेनगिरि जानानै दङ बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो बिथांमोनखौ दिनैनि थानाय सरकारा जेन हेल्प होगोन बा बिथांमोननि जिथु खामानि मावनो लादों बेखौ जे जाफुंहोगोन होननानै NGO नि थ्रुयै गोबां खामानिखौ मावनो हागोन होननानै आं आसा थादों बिथां मानगोनां चिफ प्रमद सार बिथांखौ आङो खावलायदों जे NGO फोरखौ बिथाङा हेल्प खालामनांगौ आं दिनैनि बे जोंनि सरकारखौ खावलायदों बिथांमोना दिनै जि जायगायाव बिफांखौ गायदों जि जायगायाव बिथांमोना NGO खौ लाबोदों बिथांमोना बे बिफांफोरखौ लाखिनो बा हाबाफोरखौ मावनो थाखाय बहुद गोब्राब बेखायनो आङो सरकारखौ खावलायो जे बिथांमोना दिनै NGO नि थ्रुयैनो बे हाजो एरियायाव जिथु जायगाफोराव दैनिबो आंखाल बिफांनिबो आंखाल मैदेरनिबो दिनै थांनाय बोसोरफोराव जोंना बेबायदि मैदेरफोरा फैनानै दाङाबाजि खालामदों सोरनिबा न' सिफायदों सोरनिबा माइफोरखौ गाग्लिना गालांदों आरो बेबायदिनो सोरनिबा मानसिखौ फुथारदों बेबायदिनो बिथांमोना NGO खौ बिथांमोना फोथांना लाखिनो थाखाय बेबायदि सरकारनिफ्राय बिथांमोना हेल्प नागिरदों आं गुरै खावलायदों जे जोंनि मानगोनां बिथां प्रमद सारखौ जे NGO खौ हेल्प होगोन होननानै आङो सासे PCDC नि चेयारमेन जानानै सरकारि मानसि जानानै आं नोंथांनिसिम गुरै खावलायहरनायखौ थाबाय दिनै मुलुगनां आबहावा सान आरो नैबे समाव बरला NGO खोब बाख्नायथाव खामानि मावो आरो नोंथाङाबो बाहागो लाफैबाय मा बुङो बिथांमोन सिगाङावनो आं बड'सा निउसखौ धन्यबाद होग्रोबाय नैथियाव बरला जिथु NGO बिथांमोना दिनै जराफुख्रि हाइ स्कुलनि लांगोनायावहाय दंफां गायनाय जिथु प्रग्राम लादों जोंनि आबहावाखौ रैखा खालामनायनि थाखाय दा बिराद गोग्गाथावना बाथ्रा जानो हागौ दिनैनि दिनाव गोबां जायगायाव बेबायदि गायदों खिन्थु नैबे बरला जिथु NGO नि जिथु खामानि मावनाय बेखौ आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर होयो मानोना बिथांमोनहा दिनै नैबे जराफुख्रि LP स्कुलावहाय खोब गोबां ME स्कुलावहाय खोब गोबां फुलि लाबोनानै दंफां गायफैदों बिनि मोनसे सिस्टेमखौ आं बिराद माने मोजां मोनदों जे गासैबो दंफां फुलिखौ सासे स्टुडेन्टफोरनो दायथ' होनानै फोथांनायनि जिथु थांखि लानाय नैबे पलिसिखौ आङो बरला NGO नि जिथु पलिसि बेखौ आं माने खोब मोजां मोनदों बिथांमोनखौ आं धन्यबाद होगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि रेसपन्स होनानै माने उन्दैनिफ्रायनो दंफांखौ गेदेर जेजासिम सासे स्टुडेन्टखौ दायथ' होनाया बे माने जोबोद बाख्नायथाव आरो बे मोजां मोनसे पलिसि आरो आं आसा खालामदों नैबे बरला NGO आ जेरैबायदि स्कुलफोराव दंफां गायनाय जिथु पलिसि बाहायदों बेबायदिनो गोबां स्कुलफोराव बा ससाइटिफोरनि माबायावहाय बेबायदिनो दंफां गायनायनि उनावहाय नैबे जोंनि बरला जिथु NGO नि पलिसि बेबायदिनो सासे फरायसाफोरखौ दायथ' होनानै दै लुनाय आरो बेरा होनाय आरो देरनाय लावनायनि जिथु दंफांफोरखौ नायनायनि दायथ' होनाय बेबायदि खालामनांगौ अब्लासो दंफाङा देरगोन आरो बेबायदि सोरनोबा दायथ' होआब्ला दिनैनि दिनावहाय जों दंफांखौ फोथांनो हानाया खोब गोब्राब बिथांमोना नैबे मोनसे टीम होनानै दोनदों नुगोन बर्डआवहाय टीमाव आवार लेन्ड आवार नेचार नैबे टीमा आं बिराद माने साबायखर होयो बिथांमोनखौ मोजां बियो जोंनि हा आरो जोंनिनो आबहावा बेयाव आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जों हायाव दङब्ला हायाव थानाय गासैबो मिथिंगायारि सम्पद बिनि गारजेना जों गासिबो रायजो राजायानो गासिबो गथ' गथायानो बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि निउसजों बेखौ रायजो राजाखौ बुंनो लुबैहरदों जिथु टीम लिरदों जोङो दंफां लाइफांनि गासिबो नेचारनिनो गथ'निफ्राय गेदेरसिम लानानै जों बयबो गारजेन आरो मोनसे बुस्थु दंफाङानो जा मानसियानो जा बेखौ गेदेर गोलाव फोलावनाय फेदेरनायनि सोनारनायानो गारजेननि सायाव बेनिखायनो जिथु आवार नेचार होननानै बुंदों बेयाव जों गासिबो स्टुडेन्टनिफ्राय लानानै आबादारिनिफ्राय लानानै
आरो कलेज स्टुडेन्ट लानानै फोरोंगिरि लानानै दंफां लाइफां मिथिंगानि जों गारजेनफोरानो जों बेखौ बासायनांगौ आरो बेखौ बासायनानै लाखिनाया जों गासिनिबो दायथ'। बेनिखायनो आरो नैथिबाव जोबनायाव बरला NGO खौ आं रोजा रोजा साबायखर होनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय।